बर' हारिनि थाखाय जोबोद गोजोनथाव खौरां। बर' हारिनि मोनद' मुवा बेसादफोरा फिन आरोबाव जि.आइ. टेग मोननो थांगासिनो दङ। जों मिथिगौ थांनाय माखासे सान सिगां बर' हारिनि मोन 24 मुवा बेसादफोरा जि.आइ. टेग मोननो हाखांबाय। फिन आरोबाव बर' हारिनि मोनद' मुवा बेसादफोरा जि.आइ. टेग मोननो थांनाया जोंनि बर' हारिनि थाखाय जोबोद गोग्गाथाव बाथ्रा। बर' हारिनि मा मुवा बेसादफोरा जि.आइ. टेग मोननो थांगासिनो दङ बेखौ दुलाराय बाथौ क'अर्डिनेशन कमिटिनि गाहाय लिंथुमगिरि आरो दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि गणेश दैमारि बिथाङा गुवारै फोरमायनानै होदों। गिबियावनो बयखौबो दिनैनि गोदान मोनसे भिडिअ'आव फिन खेब बरायनानै लानाय जाबाय। दिनै फिन आरोबाव बर' हारिनि मोनद' मुवा बेसादफोरा जि.आइ. टेग मोननो थांगासिनो दङ। बे आयदानि सायावनो गुवारै फोरमायनो थाखाय बे भिडिअ'खौ नोंथांमोननि सिगाङाव लानानै फैनाय जादों। बेनिखायनो भिडिअ'खौ स्किप खालामाजासे नोंथांमोना भिडिअ'खौ जोबजासिम नायलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। भिडिअ'खौ जागायजेननायनि सिगां बयनिसिमबो गुरै खावलायनाय, नोंथांमोना आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा सिगाङावनो साबस्क्राइब खालामनानै लाग्रोब्लानो जाबाय, जाहाथे आंनि गोदान आपडेटफोरखौ मोननो हायो। थौदो बिदिब्ला दिनैनि भिडिअ'खौ जागायदिनि। थांनाय माखासे सान सिगां बर' हारिनि मोन 21 मुवा बेसादफोरा जि.आइ. टेगखौ मोननो हाबाय। बेनि गेजेरावनो दङ दख'ना, इरि सिल्क, गामसा, जोमग्रा, आर'नाइ, खेरादाफिनि, खारदै, गंगार दुन्दिया, खाम, सेरजा, सिफुं, गंगना, जथा, नाफाम, अनला, गोखा गोखै, नारजि, माइब्रा बिदै, जौ गिसि, जौ गोरान। बैफोर मोन 21 मुवा बेसादफोरा थांनाय माखासे सान सिगां जि.आइ. टेगखौ मोननो हाबाय। थिग बेबादिनो मोनद' मुवा बेसादफोरा जि.आइ. टेग मोननो थांगासिनो दंबावो। बैफोर मोनद' मुवा बेसादफोरानो जादों सिजौ, माइब्रा माइरं, उवाल गाहेन, सबाय साम' ओंख्रि आरो थुंग्रि। जोबोद खम समनि गेजेरावनो बर' हारिनि मोन 27 मुवा बेसादफोरा जि.आइ. टेग मोननो थांनाया जोंनि बर' हारिनि थाखाय जोबोद गोग्गाथाव आरो गोजोनथाव बाथ्रा। भारत सरकारा फोसावनाय बायदिब्ला भारतनि गेजेराव 10,000 मुवा बेसादफोरखौ जि.आइ. टेग खालामगोन। बे 10,000नि गेजेराव दासो 600 मुवा बेसादफोरखौ जि.आइ. टेग खालामनाय जादों। बेनि गेजेरावनो आसामाव दासो 50नि बांसिन मुवा बेसादफोरखौ जि.आइ. टेग खालामनाय जादों। बेनि गेजेरावनो जोंनि बर' हारिनि मोन 27 मुवा बेसादफोरा जि.आइ. टेग मोननो थांगासिनो। बे मोन 27नि गेजेराव मोन 21खौथ' सिगांनि समावनो जि.आइ. टेगखौ मोननो हाखाबाय। बेनि उनावहाय दायो मोनद' मुवा बेसादफोरखौ जि.आइ. टेग मोननो थांगासिनो दङ। भारतनि गेजेराव 10,000 मुवा बेसादफोरखौनो जि.आइ. टेग खालामनो थांखि लादोंब्ला, अब्ला बर' हारिनि गोबां मुवा बेसादफोरखौनो जि.आइ. टेग खालामनो थाखाय गोख्रोङै नाजाबावनांगोन। बेखौ लानानै दुलाराय बाथौ क'अर्डिनेशन कमिटिनि गाहाय लिंथुमगिरि आरो दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि गणेश दैमारि बिथाङा माखासे गोनां बाथ्राफोरखौ फोरमायनानै होदों। नोंथांमोना बेखौ मोजाङै खोनासंनानै लाग्रोदो। आरो जोङो गोजोनथाव खौरां बर' माहारिनि थाखाय थांनाय 21 जि.आइ. टेग मोननायनि उनाव दा दिनै आरो 6 जि.आइ. टेग मोननो थांगासिनो दङ। बेनि हाबाफारिया बिराद गोजौआव मोनफैबाय आरो बियो साननैसोनि गेजेरावनो बियो डिक्लेयार जागोन। मानो होनबा बिनि फाइनाल स्टेजाव मोनफैबाय। बेनो जाबाय नाम्बार 1आव सिजौ, माइब्रा माइरं, उवाल गाहेन, बेनिफ्राय माइब्रा माइरं, बे साम' ओंख्रि, थुंग्रि, आरो बेफोरो जोंनि थाखाय बिराद गोनांथि दंमोन आरो बेखौ जोङो मोननो हागोन। आरो जों मैयासो डिक्लेयार खालामनाय नुदों। मोनब्रै जि.आइ. टेगनि डिक्लेयार खालामबाय, मोननो हाबाय। कार्बि आलंनि आरो लकेल जिथु हेन्डलुम कार्बि आलंनि बेयो जानायखौ जों नुनो मोनदों। आरो बेहाय बेम्बुनि जिथु आसामनि बेबो जि.आइ. टेग मोननो हादों। बेबायदि मैया दौरिफोरनिबो लकेल बेफोरो मैया जि.आइ. टेग मोनब्रै मोननो हादों। नाथाय दुलाराय बाथौ गौथुमाबो जि.आइ. टेग मोननांगौनि थाखाय जों गोबां बोसोर हयथ' बेखौ नाजाबोबाय थादोंमोन। जों मोननो हासिगोन। 21 जि.आइ. टेगआवबो जोंनि बाथौआरिफोरनिफ्राय गोबां खाम, सिफुं, जथा, सेरजा, जोंनि गाननाय जोमनायफोरखौ बेहाय जोंबो दुलाराय बाथौ गौथुम जानानै गोबां नाजानानै बेखौ साक्सेस खालामनो हादों। आरो दा बेवहाय जोङो दिनै मोनद' जि.आइ. टेग मोननो हागोन आरो बेनो मोननो थांगासिनो दङ। जोंनि बर' हारिनि थाखाय मोनसे गेदेर मोनसे जारिमिनारि जानो थांगासिनो दङ। मानो होनबा दिनै खम समनि गेजेराव 27 जि.आइ. टेग मोननो हानाया बर' हारिनि थाखाय बिराद गौरब। बेयो जोङो दिनैनि समाव गावखौ जोङो अर्गानाइजेसननि बिबानगिरि हिसाबै, गौथुमनि बिबानगिरि हिसाबै जों गावखौनो गौरब मोनदों। मानो होनबा बियो जाफुंसारनायनि लामायाव आरो जों बयबो बेखौ गोसो गोथारै जोङो बिनि सायाव जोङो खामानि मावनांगोन। आरो बेनिखायनो जों गोनो गोथो साननांगौ गैया। जोङो लासै दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै गासैबो बर'नि
जिखिनि नांगौफोरखौबो जों GI टेगनि गेजेरजों जोङो बेखौ मावनो थाखाय आखायाव लादों। भारत गभर्नमेन्टआ मोनसे डिक्लेयार होदों भारतनि गेजेराव 10,000 GI टेग खालामगोन। बे 10,000 GI टेग खालामगोनाव दासो 600 जानानै दङ आरो 600 जादोंब्ला दासो आसामाव जोङो 48 प्लास मैया मोनब्रै डिक्लेयार होनायदों हयथ' 50 प्लास जाबाय आरो बेजों 60आनो जायाखै दाबो। दा जोङो होमबा गोबां GI टेग खालामबावनांगौ दङ आरो बेनिखायनो जों बयबो जोंनि बर' माहारिनि जिखिनि गोनां मुवाफोर दङ बेखौ जोङो GI टेग खालामना लानाया गोनां दङ। मानो होनबा बेहाय भारत गभर्नमेन्टआ डिक्लेयार खालामदो 10,000 GI टेग खालामनाय जागोन होननानै। दा नोंथांमोना खोनानो हाबाय गणेश दैमारि बिथाङा मा बाथ्रा फोरमायनानै होदों। दा नोंथांमोना बेनि सायावहाय मा सानो कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायहरब्लानो जाबाय। दिनैनि भिडिअआ एसेनोसै, लोगो मोनफिनगोन गुबुन मोनसे भिडिअआव। गोजोन्थों।